भारत आरो चीननि गेजेराव गोरोबलायै जानो हागौ। गालवान हायेननि दाङाबाजिनि उनाव थासारिया माब्ला साबसिन जागोन? गालवान हायेनाव भारत आरो चीननि गेजेराव जानाय दाङाबाजिनि उनाव थासारिया माबादि जाखो? उनाव दरनै हादरनि गेजेराव मा जानो हागौ? भारतनि बायजो हायुङारि मन्त्रि एस जयशंकरआ चीन आरो भारतनि सोमोन्दोखौ लानानै मोनसे मख'जाथाव बिबुंथि होदों। बिथाङा बुंदों दि भारत आरो चीनआ 2020 मायथाइयाव गालवान हायेनाव जानाय दाङाबाजिनि उनाव गावसोरनि सोमोन्दोखौ फिन गायसनफिननो नाजागासिनो दङ। मानोना गाज्रि सोमोन्दोआ मोन्नैबो हान्जानि थाखाय मुलाम्फा गोनां नङा। मुंदांखा थिंक टेंक एशिया ससाइटिजों खुंजानाय मोनसे सावरायनाय जथुम्मायाव जयशंकरआ मुंख'दोंमोन दि खाथिनि इयुनाव दाबो भारत आरो चीननि गेजेराव गोरोबलायै जानो हागौ। गालवान हायेनाव जानाय दाङाबाजिखौ मुंख'नानै गुबुन हादरारि मन्थ्रिया बुंदों दि 2020 मायथाइयाव गिख्रंथाव जाथाय जानाया दरनै हादरनि सोमोन्दोनि थाखाय थारैनो दुखुनांथावमोन। एशिया ससाइटिनि आफादगिरि आरो सीईओ आरो खोला करियानि बारग' बायजोआरि मन्थ्रि क्युं वां खांग'नि दैदेननायाव मोनसे जथुम्मायाव बिथाङा बुंदोंमोन बियो खालि मोनसे सौग्रावलायनायल' नङामोन, बियो लिरनाय गोरोबथाफोरनि थाखाय नेवसिनायमोन। जों गोरोबलायनाय रादायफोरनिफ्राय जोबोद गोजानाव थाबायमोन। जयशंकरआ बुंदोंमोन, जों दासिमबो बेनि माखासे बिथिंफोरखौ नोजोर होगासिनो दङ। बेबादि नङा दि जेंनाया आबुङै सुस्रांजाबाय। बिथाङा बुंदोंमोन दि थांनाय बोसोरनि अक्ट'बरनिफ्राय भारत-चीननि सोमोन्दोआव एसे जौगानाय जादों। गुबुन हादरारि मन्थ्रिया बुंदोंमोन, जों बेनि गुबुन गुबुन बिथिंफोराव खामानि मावगासिनो दङ। भारत आरो आमेरिकानि गेजेराव फालांगिनि सोमोन्दै जयशंकरआ बुंदोंमोन, दरनैबो हादरा जोबोद सांग्रां आरो गोख्रोङै सावरायगासिनो दङ। मुलुगआ आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि टेरिफखौ गोसो गुदुङै नेगासिनो दङ, जाय 2 एप्रिलनिफ्राय गोहोम गोग्लैगोन। वाशिंटनाव थांनाय दानाव भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी आरो आमेरिकानि हादरगिरि डनाल्ड ट्राम्पनि गेजेराव सावरायलायनायनि उनाव मोन्नैबो हानजाया फालांगि गोरोबथा BTA नि सायाव गिबि सावरायनायखौ फोसावदोंमोन, जायखौ 2025 मायथाइसिम थि खालामनाय जादों। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय गोनांथार फोसावथाय। धेकियाजुलि बाथासिपुर हालामनि आबि सेन्टार साखाथियाव थानाय बर' बिजोंनि फरायसालि दानसोरां एकाडेमियाव 2025-2026 बोसोरनि थाखाय गोदानै फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। बे फरायसालियाव थाखो बिथराइनिफ्राय लानानै थाखो 9 सिम मुं थिसननो हागोन। 2020 मायथाइयाव गायसनजानाय बे दानसोरां एकाडेमियाव नोंथांमोनहा नांगौ रोखोमनि फोरोंथायनि खाबुफोरखौ मोननो हागोन, जेरै फराफारि फोरोंनायनि अनगायैबो कम्पिउटार सोलोंनाय, गेलेनाय, आलादा थाखो फोरोंनाय जेरै इंराजि आरो हिन्दी आयदानि सायावबो जर'खायै फोरोंथाय होनाय जायो। बेनि अनगायैबो हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादा हस्टेल थानायनिबो खाबु दङ। बेजों लोगोसेनो फरायनायाव उन जानानै थानाय एबा गोसोआव लाखिनो हायै फरायसाफोरखौ आलादायै फोरोंनायनिबो खाबु होनाय जादों। मख'नो गोनांदि बिथराइ थाखोनि मुं थिसननायखौ बेसेन लायालासे थिसननाय जादों। बेनिखायनो गोसो गुदुं दिथागिरि नोंथांमोनहा गाव गावनि गथ'फोरखौ दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो गोसो दङब्ला थिसननो हागोन। दानसोरां एकाडेमियाव मुं थिसननो थाखाय नोंथांमोनहा 9770-745-7550 एबा 88764-80218 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामनानै सुलाद लानो हागोन।